सिडलिउफ्रा बिसायख'थिया गेजेराव सानसेल' होननानै बुंजासै बेबायदि समाव बेरेखा हानजानिफ्राय खौथि फोसावदिंनायनि मुङावहाय बायदिसिना सोरखारि बिथांखि होनायनि बाथ्रा फोसावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों बे बेलायावहाय मा फोरमायगोन? नंगौ मानगोनां प्रमद बर' सारानो जा आरो बिथांनि एमएलए फोरानो जा इएम बिथांमोनानो जा गोबां मन्दिराव गोबां चार्चफोराव आरो गोबां अनुष्ठानफोराव थांनानै माबा मोनसे होगोन होननानै बिथांमोना बुंदों नाथाय आङो खोथाजों बुङा आङो लेखाजों बुंगोन जुदि जाय गामियाव थांनानै जाय समाजाव थांनानै जाय मन्दिराव थांनानै जाय चार्चआव थांनानै बिथांमोना माबा मोनसे होगोन बाउन्डारि होगोन कमिउनिटि होगोन मन्दिर होगोन बिदि होननानै जुदि बुंदोंब्ला बे बुंनाय खोथाया ओरैबायदि जानांगोन प्रमद बर' सारा बुंदों जुलाइनि 20 तारिख थांनाय खैथामान मा जुलाइनि 20 तारिख बे बुंनाय खोथाया जुदि एप्रुभ जानाय नङाबा बे खामानिया जानाय नङा मिथिबाय आरो आगस्टनि 31 नि सिगांनो बे खामानिया मावनायनि अर्डार मोननांगोन हमना ला आंनि मन्दिराव बा आंनि चार्चआव आं बाउन्डारि होगोन आं कमिउनिटि होगोन होनना बुंबायब्ला बे बुंनाय कमिउनिटि नामा जुलाइनि 20 तारिखनो एप्रुभ जाना थाखानांगोन बे आं बुंनाय खोथा नाङा प्रमद बर' सारानो लिरखानाय जुलाइनि 20 तारिख जुदि जायफोर स्किमा एप्रुभ जाबाय जायफोर घोषणा खालामबाय बे घोषणा खालामनाया प्रमद बर' बिथांनि जुलाइनि 20 तारिख लिस्ट खालामनायाव थानांगोन अब्लासो बे जागोन बे जाहैबाय केलेन्डार नै केलेन्डार फर दा फाइनेन्सियेल इयार 2024-25 बे जाबाय केलेन्डार प्रमद बर'आ थिग खालामखाबाय 2024 आरो 25 मायथाइयाव बबे बबे खामानिखौ मावनाय जागोन अब्ला रायजोआ थांनानै नायहैथांदो बे जुलाइनि 20 तारिख जोंनो होनाय खामानिया जोंनियाव खोथा लानाय खामानि होनाय खामानिया एप्रुभ नंगौना नङा नाथाय आं अफिसारफोरनियाव सोंहरबाय लिस्टखौ नुबाय नाथाय बेयाव जायफोर जायगायाव बिथाङा खोथा होदों मोनसेबो स्किमा गैया फोरमाना नैबेनो दै फोरमाना बेनो दिनै थखायनो हागौ प्रमद बर' सारा नाथाय बे थखायनाया प्रमद बर' सारनि लेखायानो रोखा फोरमायगोन जुलाइनि 20 तारिख थानाय स्किम जानांगोन आरो वर्क अर्डारा 31 आगस्टआवनो मोननाय जानांगोन अब्ला दिनै जुलाइनि 20 तारिख बा जुलाइ आगस्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर 3 मासनि सिगां बिथांमोना मानो गामि गामि थांनानै फाउन्डेसन होआखै मानो खोथा होआखै नङा नङा मानो खोथा होआखै दिनै मानो थखायो मानो थखायनो नागिरो दिनै आं लेखाखौ नोंथांमोननो होगोन जायफोर खोथाखौ होबाय बे खामानिया जुलाइआवनो जानाय जानांगोन मिथिबाय बे खोथाखौनो आं रायजोफोरनो मिथिहोबाय आंनि खोथाजों आं बुङाखै प्रमदफ्रा गावनो केलेन्डार मोनसे बानायदों मोनसे अर्डार फोसावदों बे अर्डारा जाहैबाय जुलाइनि 20 तारिखनो लिस्टआ जाजोबनाय जानांगोन अब्लासो बे खामानिया जागोन थेंक इउ